बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। दिनै बाक्सा जिल्लानि बरखारुआयाव बिटिआर खुंथायनि बानजायनायाव आरो बरमा बरिमाखा मेदाखात दखरा एबसुनि हेफाजाबजों पुलिस मिलिटारि आरो पेरामिलिटारियाव थिसननायनि आगो फोरोंथाय मावबादा। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो एमएलए भुपेन बर'आ। एमएलए भुपेन बर'आ बुङो दि बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ आसाम बिधान सभासिम थांगोन होननाया नंखाय। बिनि सायाव इउपिपिएल दोलोआव दासिम जेबो सावरायनाय जायाखै होनना बुंथियो। बियो खालि माखासे खौरां बिजोंनि खहाबनाय खौरां होननानैबो बुंथिबावो एमएलए भुपेन बर' बिथाङा। नैथियाव दङ बड'लेण्डआव जिउ खुंबोनाय मुसलमानफोरा बर' मुसलमान। बड'लेण्डआव जिउ खुंबोनाय मुसलमानफोरा आरबनि खोथा एबा भारतनि गुबुन ओनसोलनि खोथा सानब्ला जों दुखु मोनो। बड'लेण्डआव जिउ खुंबोनाय मुसलमानफोरा गावखौनो बर' मुसलमान होननानै सिनायथि होनांगौ। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मैया तामुलपुराव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुङो दि 20th सेन्चुरि आरो 21st सेन्चुरियाव नागालेण्डआव थाहैनाय मुसलमानफोरा नागा हिन्जाव हाबा लानानै नागालेण्डआव थानाय मुसलमानफोरा जुदि गावखौनो नागा मुसलमान होननानै सिनायथि होनो हायो अब्ला मानो 1900 जौथायाव बर' माहारिनिफ्राय इस्लाम धोरोम आजावनानै बड'लेण्डआव जिउ खुंबोनाय मुसलमानफोरा दिनै गावखौनो मानो बर' मुसलमान होननानै सिनायथि होनो हाया? बे जोबोर खाफाल मोनदानि बाथ्रा। बेनिखायनो बड'लेण्डआव जिउ खुंबोनाय मुसलमानफोरा गावखौनो बर' मुसलमान होननानै सिनायथि होनांगौ। बिदि सानब्लासो बड'लेण्डआव गोजोन फैगोन होनना। थामथियाव दङ बिटिआर गोरोबथानि दफा 3.1 बादि गामि सोसननाय आरो दानख'नाय कमिसनखौ लानानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि खौरांगिरि मेल। खौरांगिरि मेलनि गेजेरजों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुङो दि कुनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक कुनो बर' गामि दाननायनि बाथ्रा गैया। बे स्पष्ट बाथ्रा। जुदि कमिसना सानो माखासे ओरैबायदि ओनसोल दङ बर' एबा ट्राइबेलनि जौखोन्दोआ बिटिआरआव जेरैबायदि जानांगौमोन बेबादि नङा। गुबुन हारिनि जौखोन्दोआसो दिनै बांसिन जानानै दङ। जुदि कमिसना सानो नाथाय बिथांमोना जोंजों सावरायलायगोन। बिथांमोना बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सुक्ति सागानगिरि दैदेनगिरिफोरजों बिटिआर सरकारजों रायलायाबासिनो कमिसना थोंजोङै जेबो खामानिखौनो मावनाय नङा बा मावनो हाया कमिसना। ब्रैथियाव दङ मैया गवालपारायाव पुलिस आरो डाकातिनि गेजेराव गुलि गावलायनाय जाथाया जालाङो। पुलिस आरो डाकातिनि गेजेराव गुलि गावलायनायाव सानै डाकातिनि जिउ खहा जायो आरो सासे डाकातिखौ हमनो हायो। गुबुन सासे डाकातिया खारनो हायो। जिउ गुमानाय डाकातिखौ राफासुद्दिन आरो बासित आली होनना सिनायथिनो हादों। हमजानाय डाकातिया गुलि नांजानानै जोखोम जायो आरो दायो देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय डाकातिखौ राशिदुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। बिसोरनिफ्राय गंसे पिस्तल आरो गंसे कार बोखांनो हायो। बे खौरांखौ रोखा खालामदों आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्त बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।